लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थालायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादोलाय। जोङो दा क्वाटाराव दंफैयो नालाय, ओमफ्रायसो माबा गैया, दैयानो फैयाखै सान। नै लोगोफोर, जों दा बाल्थिं लानानै ओंखारबोबाय। मानि जोंनि क्वाटारावहाय, जोंनि मानि बयनिबो क्वाटारावहाय दै फैयैया 2 साननै जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दैयाबो खाथियावखा नालाय, नदियाबो। ओमफ्राय जों बेहायनो दुगैथावथाव, बेरायथावथाव, जिबो सुहैखासै होननानै ओंखारबोबाय। दिनै दौथि गैयामोन नालाय बेहा, ओंखायनो फैबाय आरोना बेरायथावथाव होननानै, माथो खालायनानै थानो होननानै ओंखारबोबाय। जायगाफ्रालाय ओरैबायदि नायनो मोजां ना लोगोफोर, हाजो जायगा नालाय, नायबाय थाथावथाव, एकदम समायना नुयो आरोना। ओमफ्राय थाबायलांगासिनो, बारा गोजान नंखाया, खाथिखासो। शिलं बायदिथार लोगोफोर जायगाफ्रा। ओरैबो नाय, ओरैबो हाजो, ओरैबो नाय, ओरैबो हाजो, जेथिंबो हाजो आरोना। जायगाया मोजां बेरायनो थाखायबो। सहैथारसै जोङो, बारा गोजान गैला, बारा गोजान नंखाया आरोना। जोंनि रुमनिफ्राय बिदिनो 10 मिनिटसो लागोन खोमा थाबायनानै थाङोबा। हाजोआव रायजो जाफैबाय लोगोफोर, हाजोआव। सिख्लाया बांसिन सालालायदों। नै लोगोफोर, नावबो दंलायलायबावोसो नाव। हाजोफोरबायदि खाथियानो लोगोफोर। नायना हर। हाजोफोरबायदि आयु। लासै लासै ओंखार। दा जोङो सौफैबाय, जे जायगायाव फैदोंमोन बे जायगासिम सौफैबाय जोङो। नावबो दंलायबावोसो लोगोफोर। नाव गाखोनानैहाय बै फारसेथिं बेरायहैनो हागोन आरोना, बेरायनो गोसोबा। दा दैयाव हाबसै लोगोफोर, बिराद गुसुखा। नावआवहाय नोगोर गाखोनो गोसो जादोंमोन आरोखि ना लोगोफोर। बुहुद गोबाव जाबाय, बुहुद उन्दैयाव गाखोनायमोन आरोना। बिदिनो क्लास 5फोरावनो गाखोनायमोन। बिनिफ्रायनो गैया, बिराद गोबावसैमोन आरोना गाखोनो। ओमफ्राय दा फटक थटक लाबाय। गोदो लांबासो। नावआव एसे आनारस लाबोदोंमोन आरोना, दा बेखौ जानानै लाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, लाइफआव फार्स्ट टाइम आरोना बेफोरबायदि दैयाव जि सुफैनायाहाय। ओमफ्राय नै आङो जिखौ सुखांबाय आरोना, बिराद बुरजा। ओमफ्रायसो मेंबाय आङो, मेंनानै गांनैसो दंबावोमोन, बेखौ आङो हासबेन्डखौ सुनो थाखाय होनबाय, नों सुदो बे गांनैसोखौ होननानै। दा बे सुगासिनो। मेंनानै आं दलर जिरायनानैसो दंगासिनो। ओमफ्राय गथ'आ ओरैजाय गेलेगासिनो अन्थाइजों, अन्थाइखौनो जाबखोनाय गेलेगासिनो बेहा। जायगायाथ' ओरैबायदि मोजांखा लोगोफोर, अखाबो एसे फ्रि फ्रि हागासिनो, थान्दानो, शिलंफोरबायदि लोगोफोर। हाजोजोब, जेरैथिंबो हाजो जोब आरोना। बिदिब्ला आं दुगैबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालायना होबानो जाबाय। नोंथांमोना अबे अबेनिफ्राय नायदों, कमेन्ट्सबो खालायहरदे लोगोफोर। खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय। Thank you for watching, bye bye.